बहा थांनो जोनोम मानो जेबो बुङाखै नों जोनोम मानो सिरि नों दसे सिरि थाथ' आं जा खालामनो नागिरदों मोजां खालामगोन नों जुदि आंखौ बै रायखसनि सेराव लांनो नागिरदोंबा आं थाङा मा बखिलाबाय थादों नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लाना फैदों दालाय माथो जाखो आन्दायदोंमोन आं सोर गावनि असे सोर सुथुर बेखौ सिनायनायाव गोरोन्थि खालामदोंमोन आं खिन्थु रागा जोंबाय दे नोंनि बेबादि अजे बाजे बखिनायखौ आं सहायनो हालिया नोंगौ जोनोम सोरथो सहायनो हालाबायनो आंनि थाखायनो नोंनि जिउआ मा मा जालांखो आंनो सुनिमार जेराव थाङो खैफोदल' नों सिरि थागोन ना सोबानो नों रायो बुयो सोबायो आं नोंखौ माब्लाबाबो गाज्रि मोना जोनोम नों थांमारा दा आं थाङा था नों बाहायनो रानथाब फुथाब थैना था